खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। दा बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे भिडिअ लानानै फैदों ओरैबायदि दुखुनांथावना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे ओरैबायदि उभद्र माने बुजिनो रोङि मानसिफोर दङना, जायफोर सेंग्रा सिख्लाफोर इसेबां अखा थिंग्रिं थिंग्रिं सिजानानै अखा बोथोराव साथा हमनानै उन्दै उन्दै स्कुलनिफ्राय फैनाय गथ'फोरखौ माने बिसोरनि थाबायनाय लामा जिंजों गारिखौ लांना होनानै खारदाव खासि दैयाव दुब्लि माइबारिफ्राव उफ्ले होलायनाय ओरैबायदि माने दुखुनांथाव आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। ओरैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों जानांगौ, बे माने गोबां भाइराल जादों। आंबो बेखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन, थेवब्लाबो आं बेखौ बारा सिरियास लायाखैमोन। उनाव मोजां आन्दाज खालामनानै नायबाय, भिडिअआ माने गोबां सिरियास लाथावना। दा बेवहाय माखासे उन्दै उन्दै गथ'फोर जाय स्कुलनिफ्राय फैनाय उन्दै उन्दै माखासे गथ'फोरा स्कुलनिफ्राय अखा थिंग्रिं थिंग्रिं अखा हानाय बोथोराव बे जाथाया मैयानि दिनाव जादों। अखा हानानै साथा हमै हमै लामाजों थाबायबोबाय थानाय समाव माखासे सेंग्रा सिख्लाफोर जागोन, बिसोरो गारिजों थांदों। दा गारिजों थांनानै जाय लामाजों गथ'फ्रा बै उन्दै उन्दै गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैदों थाबायबोदों, बै गथ'फोरनि लामा सेरजों लांनानै बिसोरखौ ओरैबायदि खारदाव खारसि खालामनानै दुब्लि फोथारफ्राव ओरैबायदि माने खांग्रां खुग्लुब जाहोलायदों। दा माने ओरैबायदि सैमा गियान मानसि। दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायगोन। थारैनो नोंथांमोना नुबाय बे भिडिअ क्लिपाव, बेथ' ओरैबायदि माने मानसिनि गियान नङा। बिसोरो जायफोरा गारिजों थांनानै बैसोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ रैखा खालामनो नागारै बासायनो नागारै बिसोरखौ माने खैफोदावसो खोलैहैदों आरोना। बिसोरखौ माने ओरैबायदि गाज्रि बेबहार खालामदों, आखु दिन्थिदों बिसोरनि सायाव। आरो गावसोरा मा ओरैबायदि मिनिग्लाबदों बिसोर गथ'फोर खारनायखौ नुनानै, बिसोर गथ'फ्रा उफ्लेहैनायखौ नुनानै ओरैबायदि मिनिग्लाबदों बिसोर हौवासा हिन्जावसाफोर सेंग्रा सिख्लाफ्रा। आरो भाषायाबो ओरैबायदि भाषा, नोंथांमोना खोनाखादों, आं बेयाव दानाखै दे, डाइरेक्ट होखादों आं। भाषा सासा आं डाइरेक्ट होखादों, डाइरेक्ट दामखादों आं। थ' अब्ला नायदो जोंनि बर'नि गेजेराव माबायदि इसिबां माने अगियान मानसिफोर दङ, ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसिफोर दं। इसिबां उन्दै उन्दै गथ'फोर, बिसोर मा जानांगौ? बायचान्स जुदि आथिं आखाइफ्रानो मक्सथायलाबायनानै बायलाबायनानै थानायमोनब्ला बेफोरखौ बोखांहैगौमोन बिसोरो। इसिबांथि मिनिग्लाबलायथारबाय। दा बेफोरबायदि जानायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लानांगौ, राहा लानांगौ। जाय मानसिफ्रा बेफोरबायदि खालामदों बे इसिबां उन्दै उन्दै गथ'फोरखौ। दा नोंथांमोनाथ' नुनानै जोबोद माने गिख्रंथाव नुबाय नङासै होमबा? आरो बिनि बिमा बिफाफ्रा नुनानै माबायदि सानगोन? गुबुनफ्रानो माबायदि बिखा खालामदों, आंनो बिदिखौ नुनानै गोबां माने दुखु मोनदों आरो। इसिबां उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव बेफोरबायदि अयनाय खालामनाया, बा गावसोरनि रंजानायखौ लानानै गावसोरनि इन्जयखौ लानानै उन्दै उन्दै गथ'फोरनि जिउखौ माबायदि गेलेदों। दा ओरैबायदि आसरित सानथावना जोंनि बर'फोरनि गेजेराव माबायदि इसिबां उफुद्रुग मानसिफोर दं आरोना। गुबुनखौथ' बाद हो, गुबुनखौ ओरैनो बुंलाबायनानै लाब गैया। गावनि बर'नि गेजेरावनो दङ बेफोरबायदि गाज्रि आखुनि मानसिफोरा। गावनि हारिनियानो गाज्रि नालाय गुबुनखौ मा मोजां खालामनो? गावनि हारिया गावखौनो जाना लायो। दा बेफोरबायदि जादों। बेसेबां दुखु मोनदों नैबेखौ नुनानै आरो। इसिबां उन्दै उन्दै गथ'फोरखौ अखा थिंग्रिं थिंग्रिं सिजानानै फैदों। दा बिसोरखौ बासायनांगौ, मोजां थिनहरनांगौ, मोजाङै थां बायदिसिना, अखा खोरोमगोन बायदिसिना मोजां मोजां बाथ्रा बुंनानै बिसोरखौ थिनहरनांगौ। एखेबारे गारिखौ बिसोरनि खाथियाव दाब्रायना होनानै गथ'फोरखौ माने सोरला बोरला फेथें खांग्रां खुग्लुब जालायनाय बेफोरबायदिसो अबस्था खालामनो हरदों आरो। जोबोद दुखुनांथावना बेबायदि। दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो? कमेन्ट खालामना फोरमायदो। आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि थायोब्ला जोंनि बर' समाजाव मा जागोन? नोंथांमोना आन्दाज मोनबाय दा? जों बर' हारिनि गेजेराव गावनि हारियानो माने गावनि हारिखौ धंस खालामनायनि जे पलिसिया जोंनि बर'नि गेजेरावनो दङ। जे आखुथाइफोरा, जे हुदाफोरा गावनि हारिखौ धंस खालामनायनि आखुवा हारिनि गेजेरावनो थायो। दा बेफोरबायदि बाथ्राया ओंखारदों आरोना। दा लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै जोबोद सिरियास मोनबाय जानांगौ।
दा दुखु मोनबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बैसोर नुयो बै गामिनि मानसिफोरा नुयो बिसोरखौ मोजांनिफ्राय मोजां आरो एक्सन लानो हायो दा राहा लानो हायो थ' अब्ला नोंथांमोना नैबे ससे आपडेटखौनो होबाय दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय।